अच्छा नहीं लगता ना? अरे पागल हो क्या? आप अच्छे लगते कब थे? Hello everyone, welcome back to my channel. So guys, आङो दायोहाय नै बाराय दङ माने आङो दुगैखांनानै माने जेबो लायाखै मोखाङाव ओमफ्रायो लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननो आङो मोनसे आंनि ओरैनो नर्मेल बुस्थुफोरनो माबायदि देलायनो हायो बेबायदि आङो देलायना खिथिसिगोन आरोना मेकआप खालामना खिथिसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मेकआप सेकआप गैखाया माने मेकआप बक्स गैया आंहा आइ शेड'फोर गैया माबा गैया आरो ओमफ्राय अनलि आइब्रुस दङ पाउडार दङ ओमफ्राय नैबे पिंक फ्रुइट दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय अल बडि लायो आं बेखौहाय ओमफ्राय बहुत मोजां मोनदों आरो आङो नैबे बुस्थुखौ लानानैहाय अनलाइनाव बिहरनायमोन ओमफ्रायो दायो आङो सानबाय माने आङो मोखांखौ आं माबायदि देलायनो हायो आङो बेखौनो शेयार खालामसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आङो माबायदि देलायगोन ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर स' बिदिब्ला स्टार्ट खालामसै